नोंथाङा 100 राङावनो गंनै टाटा आल्ट्रा बास, टाटा हेरियार, ग्रेन्ड भिटारा सिगमा, बलिन' सिगमा गारिनि बिगोमा जानो गोसो जादों नामा? जुदि जादोंब्ला 7086300199 एबा 9395408423 बे नम्बराव फन हरनानै थाबैनो लादो गांसे लटारि। बेनि उनावनो नोंथाङा जुदि खाफालाव दंब्ला बिगोमा जानो हागोन गंनै टाटा आल्ट्रा बास, टाटा हेरियार, ग्रेन्ड भिटारा सिगमा, बलिन' सिगमा गारिनि बिगोमा। गंनै आल्ट्रा बासजों लोगोसे दं टाटा हेरियार, ग्रेन्ड भिटारा सिगमा, बलिन' सिगमा, एल्ट' K10, जिम्नी आल्फा, रिनल्ट क्विड, टाटा एल्ट्रस, फ्रन्ट सिगमा, एल्ट' K10, टाटा पान्च, स्विफ्ट LXi, टाटा टियाग'। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो जगाजग खालामदो गोसो गुदुं नोंथांमोना 7086300199 एबा 9395408423 जानबुं नम्बराव। बङाइगावआव केन्द्रीय रङाली बिहु सन्मिलनी आफादजों खुंजानाय बे लटारि खेलाखौ सोलिबाय थानाय एप्रिल दाननि 25 खालाराव होनाय जागोन। बेनिखायनो होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामदो आरो अनलाइननि गेजेरजों लटारि लादो आरो 100 राङावनो गंनै आल्ट्रा बास आरो गं 15 बेसेन गोसा गारिनि बिगोमा जादो।